गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै दुलाराय बर' रायजो राजामोननिसिम मोननैसो गोनां खोथाफोरखौ आं बुंनो आखायाव लादों आरो बयबो दिनै मोनथिखाबाय बयबो रायजो राजा दिनै नुखाबाय जायफ्रा मबाइल नायो जायफ्रा निउस नायो बयबो मोनथिखाजोब्बाय जे मानगोनां रन्जन दैमारि एनडिएफबि फाउन्डार प्रेसिडेन्ट लोगोसे सासे बिटिआर एकर्डनि सिगनेटरिस बिथांखौ मैयानि दिनाव गुवाहाटी हाइकर्टआ अरायनि थाखाय जिउ जोबजासिम जेलावनो थाबाय थानांगौनि मोनसे रायदान होनायखौ दिनै नोंथांमोना मिथिखाबाय। दिनै आं बेखौसो बुंनो सानदों रन्जन दैमारिनि समान सुप्रिम सेक्रिफाइस बर'नि गेजेराव आरो सोर दंबावो? रन्जन दैमारिनि समान दुखु जानाय बर' जातिनि थाखाय आरो सोर दंबावो? दिनै बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावबो दासिमबो जेलावनो दङ आरो गोबां बोसोरनि थाखाय। दिनै मोनसे फंसे खोथाखौ बिटिआर एकर्डनि समाव लिरनो मानो हायाखैसै? बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारिनि गासैबो जालांनाय दायफोरखौ निमाहा होनायजों बिटिआर एकर्डआ समायना जानांगौ, बेखौ मानो लिरनो हायाखैसै? रन्जन दैमारिनि गासैबो गोरोन्थि दायफोरखौ क्रिमिनेल केसफोरखौ दिनै निमाहा होनाय जाथों बिटिआर एकर्डनि गेजेरजों, बेखौ मानो लिरनो हायाखैसै? नैबे गोसो साननायजों आरो नैबे बिखा गोरबोजों मानो बे फंसे बाथ्राखौ सोनो हायाखैसै? जायनि थाखाय रन्जन दैमारिया दिनै बे अबस्था। सोर मिथिगोन बिनि दुखुखौ? दिनै सोरबा बुजिगोन ना? दिनै रायजो राजायाथ' नुगासिनो दङ रन्जन दैमारिया मा जागासिनो दिनै बयबो नुगासिनो दङ। बिनिखायनो आङो दिनै रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि गासैबो एमसिएलए एमएलए चिफ बयखौबो आं दिनै खावलायनो सानो आरो रायजोनि जानानै बुंनो सानो, थारैनो गमामायैनो नोंथांमोना जुदि रन्जन दैमारिया जेलाव थाफिननांगौ जानायखौ जुदि दुखु मोनमारदोंब्ला, गोरबो गोसोजों जुदि गाबमारदोंब्ला, नोंथांमोना मोनसे खामानि मावदो। दिनैनि दिनावथ' एसेम्ब्लिया जोब्बाय, गैला, मैयानो जोब्बाय। फैबाय थानाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिया आंनि खाथियावनो थानानै सिगनेचार होनाय सासे सिगनेटारिस बिटिआर एकर्डनि बिथांखौ सख'नांगौ होननानै फैबाय थानायनि एसेम्ब्लियाव जोंनि बे बिटिसिनि एसेम्ब्लिया पास खालामनानै स्टेटआव हरनांगौ। बेखौबो बुंनो लुबैयो, दिनै रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननानै दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा धरना होनो हागोन ना? एबसुआ हागोन ना? एबसुआ दिनै रन्जन दैमारिया गनांगौ बे बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटारिस, बिटिआर एकर्डखौ सन्मान लाखिनानै रन्जन दैमारिया दिनै जेलनिफ्राय गनांगौ उइदाउट कन्डिसन। दिनै आबसुआ हागोन ना? हागोन ना? रायजोआथ' रेडि दङ। बनस'आ हागोन ना? बर' साहित्य सभा आरो आब'आ हागोन ना? बुंदो, रायजोआथ' रेडि दङ। दिनै माखौ ओरैनो मबिलाइज खालामबाय थानो? मा कारनाव? रायजोआथ' गासिबो अके दङ, बिटिआर मोनबाय, सोब अके। ओरैनो बिना कारनाव बिना जाहोनाव ओरैनो मानो आन्दलन धरना होबाय थानो? मानो धरना होनो? बिना कारनावनो दिनै धरना होथिंनायखौ नुदों। रन्जननि थाखाय धरना हो, बिटिआर एकर्डनि थाखाय धरना हो, सानजाहा सिमाबारियाखै बिनि थाखाय धरना हो, बिटिआरनि पेकेजफोरा थाइसेबो फैयाखै बिनि थाखाय धरना हो, जोंनि बिटिसि काउन्सिलआ दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै बिनि थाखाय धरना हो। जों मानो हाया? बिटिआर एकर्डआ मानो जाफुङाखै? रन्जन दैमारिया बिटिआर एकर्डनि सासे दफा, बे मानो जाफुङाखै? बिनि थाखाय धरना हो। सोंदो नोंथांमोनासो निउजि ब्रह्म बिथांनियाव सों। बिथाङा रन्जन दैमारिखौ बुंदों जे रन्जन दैमारिया जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबनानैब्लाबो सुयै होबाय। नोंथाङा बुंदो, इउजि ब्रह्म नोंथाङा बुंदो, स्टेटआव एसेम्ब्लियाव बुंदो रन्जन दैमारिखौ बिना कारनाव दिनै हगारनांगौ। नोंथाङा बुंदो, नों बिथांनि फेमिलिखौ नोंथाङा खबर लादो, रन्जन दैमारिखौ खबर लादो, हगारनांगौ होननानै बुंदो। मानो हाया? एबसुआ हागोन गाबोन धरना होनो ओंखारगोन लाख लाख रायजोफोरा। दिनै बुं, दिनै कमेन्टआव रायजो राजाफोरा। दिनै रायजोआ गासैबो थिग दं, नो मबिलाइजेसन, रावखौबो दिनै फोरोंनांगौनि खोथा गैया, गासैबो अके दोङो। माखौ ओरैनो मबिलाइजेसन खालामबाय थानो? मा दंबावो जोंहा बिटिआर एकर्ड मोननानै? जों जाफुङाखैसो।
दिनै मानो ओरैनो बिना कारनाव धरना मा मोनगोन धरना होनानै रन्जन दाके धरना होनोब्ला बिना कारनाव नङा। आं दिनै बेखौसो बुंदों। दिनै बुंबा दुखु मोनो, नाथाय बुंनांगौ जायो। मानो थाखाय दिनै रन्जन दैमारिनि दुखुखौ बयबो दिनै सहायनो हायै जादों। मानो दिनै कुइसन फैदों, बिनि अनगायै आरो देरसिन डेन्जार जानो थांगासिनो दं नामा जोंनि बर'नि रायजोनि गेजेराव? दिनै नायदो, लिडारफोरा सिखांदो, ओंखारगोन ना रायजोफोरा दिनै आरो आं गोबां खोथाखौ बुंबावनो सानाखै। दिनै दुखु दङ, जेसेबांब्लाबो दिनै दुखु दङ।